दौगासे बोथुमनाय मिजिंआ बुहुम जोनोम गोरबो आइनि थांनानै थानाय सम फारिलाइ बेखेवजेननाय मेगननि दाहार आबुं उदां लांदां गोबां नङाब्लाबो मोजोंसे मिजिं आइ आफानि हारि राव थुनलाइ धोरोमनि समायना गंसे सुदेम बेरानि माब्लाबा माब्लाबा दानस'ना सिमब्लियो फोराननानै दोननाय मन्थ' खनथुम खनथुम बिखानि नावद्रा न'आव दैज्लांनि थाखाय जाबथुमनानै जोथोनै लाखियो लोगो लोगो अरदाबाव खामदों आरो खामदों खामै खामै गुला गुथा अख्रांसे गुन्दै मिजिंनि गुना खामफ्ले खामफ्ले हांगार जाबाय रोबो रोबो अरखिनि खावनायाव दुखु दुखु हाथफ्ला महराव हांगारनिफ्राय हाथफ्ला जानाय गुन्दैफोरखौ बुथुम बुथुम गोसोनि गोथार आर'नाइजों बोनथुमनानै दोननाय जादों अखा हादैजों सुस्रालांनो हायि बायदि लुबैया फोजोबस्रांनो सानाखै गोमोरनो थांखिया सानस्रिनि लेगा जाथों दौगासे बोथुमनाय मिजिंआ बासानो मोनसे फुंबिलिखौ नेनानै दङ गोजोन्थों जादोंना जायाखैब्रा ओरै गिदिंबोगोन जाहैबाय इयो दुमनि सापात बागाननि मेनेजार नायथिंग्रा सोलिगोन नामा है पर्ट्रेटनिसो मालायनि बाइकजों गाजा मारिफैदो सापात बागानखौ नायबोनाय बिथाङा दान्दिसेनि उनाव इयो हाजिराफोरनो उथायसिगोन